जोंनि बर'फोरनि गेजेराव हाग्रामा महिलारि बिश्वजित दैमारि प्रमिला रानी ब्रह्म आरो लोगोसे चन्दन ब्रह्म गोबां गिदिर गिदिर मन्त्रि एबा मिनिस्टारफोर दं नाथाय दासिमबो जोंनि बर'नि मोनसे टिभि चेनेल गैया। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोनखौ आं सिगाङाव बयखौबो बरायबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय। दिनै सानडे बेनिखायनो जों दिनै माखासे खोथा सावरायनि जोंनि बर'फोरनि बागै। जोंनि हारिया मुगैजानाय, जोंनि हारिया नारसिनजानाय, जोंनि हारिया गादब जानाय। जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ डिसलाइक खालामनो गोसोब्ला भिडिअखौ नायजोबग्रो बिनि उनाव डिसलाइक खालामनो हागोन। दाखालि बावै मोनसे भिडिअ खालामदोंमोन बिपिएफ आरो इउपिपिएलनि बागै, जायबा बिथां महेन गयारि, सेन्ट्रेलनि बिथां महेन गयारि बिथाङा माखासे रेकर्डिं खालामनानै भिडिअ खालामनो थाखाय हरदोंमोन। आरोबाव फिन बिथाङा माखासे रेकर्डिं हरबावदों जोंनि बर' रायजो राजाफोरनि सिगाङाव फोरमायनो थाखाय। गाव देरहादों गाव स्रि दङ, गाव देरहादों गाव स्रि दङ। नाथाय जे बर'नि थाखाय जे मोनसे टिभि चेनेल नांगौ, स्टेटआथ' मोननायखौ मोनगोन। दा जेनेबा स्टेटआ गैथ'वा जोंनि बर'फोरनि थाखायबो मोनसे भिडिअ टिभि चेनेलबो गैया। दा बिसिबां मोजां मोजां बर' सावथुन फिल्म ओंखारदों, जों बेखौ नायगौमोन। गिबियावनो जै बर' हारिनि जै। आं दिनै मोनसे बाथ्रा सावरायनो सानदों। बे बाथ्रायानो जाहैबाय जोंनि दिसलाइक खालामो आरो भिडिअ नायनानै। बिनि बाथ्रा आं बुंनो नागिरदों। मानसिफोरा जे जोंनि बड'लेण्डआ बा बड'लेण्डआव थानाय मानसिफोरा बा जोंनि बड'लेण्डआ थाबैनो जानांगौ, बड'लेण्डनि जेंनाया थाबैनो सुस्रांनांगौ, बेफोरबादि बुंनाय खोथाफोरावबो मानसिफोरा दिस्लाइक खालामो। बर'जों बर' खौसे जानांगौ, बर'जों बर' एना एनि जानाङा होननानै भिडिअ खालामबाबो दिस्लाइक खालामो। आनिफ्राय दा साननानै नाय, जोंनि बिटिसि आवनो जोंनि बर'नि जायगायावनो बर'आ सिट गैया। गासिबो गिदिर गोलाव अफिसारफोरानो हारसा गोजा। पुलिसनियानो जा, अफिसारानो जा, डिसियानो जा, इडिसियानो जा, सिफआनो जा, गासिबो मालाय हारि गोजा। जोंनि बर' हारिया माथो गैयानो माथो। दा बेफोरनि थाखाय बर'फ्रा खौसे जा होननानै बुंनानै भिडिअ खालामाबो दिस्लाइक खालामो। बेनिखायनो आं सानदों मा, रायजोफोरखौ आं बुंनो सानदों, भिडिअखौ दिस्लाइक खालामनायनि आवगोलनि बा सिगांनो नायजोबग्रो भिडिअखौ। सिगाङाव बुंनाया मोनसे मोननै बाथ्राया मोजां जायाबो जानो हागौ, नाथाय गासिबो खोनासंजोबग्रोनानै मोजां मोनाखैबा दिस्लाइक खालामनो हायो। भिडिअखौ ओरैनो अपेन खालामनानै ससे नायनानै दिस्लाइक खालामनो हायो। बे बिराद दुखुनि बाथ्रा। बे स्टार्टिंआव खोथा बुंनायफ्रा मोजां जाया जानो हागौ, बा बोरैबाफोर गोरोन्थिबो जानो हागौ। नाथाय खोथाफोरखौ गासैबो खोनासंजोबग्रोनांगौ आरो भिडिअखौ नायजोबग्रोनांगौ, बिनि उनावसो दिस्लाइक खालामनांगौ। बांसिन मानसिफ्रानो ओरैनो ससे नायबाय ओमफ्राय दिस्लाइक खालामबाय। मानि थाखाय दिस्लाइक जानांगौ? जोंनि बर'फोरा खौसे जानांगौ होननानै भिडिअ खालामबाबो दिस्लाइक जायो। आनिफ्राय जोंनि प्रमद सार बर'मोनहा एफा खस्थ'यै मिथिं दावथिं खालामो, खौसे जानो थाखाय मिथिं दावथिं खालामो, बेखौबो दिस्लाइक खालामो। आरो दिनै प्रकाश नार्जारि, प्रान्जल नार्जारि, बिसोरबो मोजां गाज्रि, सोरबा हिनजाव गोमानाय, सोरबानि फिसाय गोमानाय, बेफोरबायदिखौ भिडिअ खालामो, आपल'ड खालामो, बेखौबो दिस्लाइक खालामो। मानि थाखाय दिस्लाइक खालामनांगौ? दा साननानै नाय, आं दाखालि मोनसे भिडिअ'थ' नङा, आं भइस रेकर्डिं मोनसे हरदोंमोन भिडिअ बानायनो। बिथांमोना बानायदों बानायनाया, नाथाय गोसोखौ बिराद गोजोननाय मोनदोंमोन। दा बेयाव नायबाय आङो 26,000 27,000 मानसिफ्रा नायबाय दिनैसिम। ओमफ्राय लाइक खालामनाया 1300 1400 लाइक खालामबाय। दिस्लाइकआ मानो थाखाय फैखो? आंथ' बेयाव जेबो गाज्रि बाथ्रा बुङाखैमोन। जोंनि बर'फ्रा ज' जानोब्ला बिपिएफजों बिपिएलजों ज' जानांगौ, अब्लासो जोङो खौसे जानो हागोन। गिदिर गोलावा खौसे जाबासो जों फिसा फिसौआबो खौसे जानो हागोन होननानै जों बिदि बुंनानैसो आं मोनसे भिडिअ खालामदोंमोन, भइस रेकर्डिं हरदोंमोन। बे भइस रेकर्डिंआव मानि थाखाय दिस्लाइक जाखो? बेयावथ' दिस्लाइक जानाङामोन। आं हारिनि थाखायसो आं मोनसे भइस रेकर्डिं हरदोंमोन। बेनिखायनो आं मा सानदों, मा बुंदों मा बुङाखै गासिबो भिडिअखौ खोनासंजोबग्रोनानैसो दिस्लाइक खालामनांगौ। दा नाय, जों दा आसामाव दंनाया, नाथाय जों आसामाव मा मोनदों? दा जोंनि बर'निनो मोनसे टिभि चेनेल दङ। दा जोंनि मोनसेनो मोजां माबा मोनसे गिदिर अफिसारफोर दङ, गैया। जि दं ओरैनो एसे एनै फिसा अफिसार, एमएलए फोर दङ, थगायलाबायग्रा बायदिसिना बेफोरबायदि एमएलए फोर दङ। नाथाय
बेसेबां गिदिर गिदिर दाबो बर'फोरा दङ एमएलए नाथाय बड'लेण्डनि थाखाय सावरायदोंना सावरायाखै रावबो सावरायाखै गाव देरहादों गाव स्रि दङ गाव देरहादों गाव स्रि दङ नाथाय जे बर'नि थाखाय जे मोनसे टिभि चेनेल नांगौ स्टेटआथ' मोननायखौ मोनगोन दा जेनेबा स्टेटआ गैथ'वा जोंनि बर'फोरनि थाखायबो मोनसे भिडिअ टिभि चेनेलबो गैया दा बिसिबां मोजां मोजां बर' सावथुन फिल्म ओंखारदों जों बेखौ नायगौमोन बा जों बर'फ्रा सिरियाल बानायगौमोन जों सिरियाल नायगौमोन बर'नि मोजां गाज्रि जों भिडिअ नायगौमोन बा टिभि नायगौमोन बा निउस नायगौमोन मा दं आसामिसफ्रा जोंनो मा होदों जेबो होआखै आरो बेसेबां टिभि चेनेल दं आसामाव मालाबा बर'नि एकदम मोनसे फिल्म होदोंना होआखै जोंनि बे बर'फ्रा अबावबा थांनानै आउट काउन्ट्रि थांनानै गिदिर गिदिर खेलफोराव देरहाबोयो देखायोना देखाया ओरैनो दसेल' देखायगोन गावसिनि हारसाफोरबा हले गले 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 नों नायनो बालायनाय देखायगोन जोंनि बर'निखौ देखाया इसेल' देखायो बेनिखायसो आं मोनसे भिडिअ'थ' नङा पयट्रि फैदों आं हरदोंमोन बेयाव मानो दिस्लाय फैखो बेयावथ' दिस्लाय जानाङामोन ना आं मोजां खोथासो बुंदोंमोन ओंखायनो आं बयखौबो बुङो भिडिअ नायगिरिफोरखौ भिडिअ'आव मा दं मा गैया आवगोर नायग्रो बिजिरग्रो मोजां जागोन ना जायाखै ओमफ्रायसो दिस्लाय खालामनांगौ भिडिअ'खौ नायालासिनो ससे नायनानै दिस्लाय खालामनो हायो बेखौ बिराद दुखुनि बाथ्रा बियो बेनिखायनो आं मा बुंदों स्टेट गैयाथाय गैया जोंनाबो मोनसे सापारेट टिभि चेनेल जानांगौ ना बेसेबां गिदिर गिदिर दङ दा साननानै नाय प्रमिला रानि ब्रह्म बिस्वजित दैमारि हाग्रामा महिलारि चन्दन ब्रह्म बिसोरबोथ' बेसेबां गिदिर गिदिर बर'नि मानसि बिसोर मालाबा मोनसे सानदोंना जे जोंनाबो क'क्राझाराव मोनसे बर'नि टिभि चेनेल नांगौ बर'नि फिल्म नायनो बर'नि सिरियाल नायनो सानदोंना सानाखै गाव देरहादों गाव स्रि दङ गाव देरहादों गाव स्रि दङ नाथाय बर'नि जेंनाखौ सुस्रांनो नाजायाखै नङा होमबा आं बिनिसै मोनसे भइस रेकर्डिं हरदोंमोन बेयाव गासिबो लाइकसो जानांगौमोन बेखौ एसे खोनासंनानै दिस्लाय खालामनाङा आं बेखौनो बुंनानै आं दिनै गोसोआव बिराद दुखु लानानै आं गोजोननाय होबाय आं मा होनबावनो रायजो राजा नोंथांमोन डिसलाइक खालामग्राफोरा भिडिअखौ नायजोबखाया बिसोर बबेनिफ्राय फैयो बबेनिफ्राय मायो बेखौ जेबो हमनो हाया बिसोर भिडिअआव फैबाय फैनानै डिसलाइक मारिनानै थांबाय आरो जायबा बिसोर डिसलाइक मारिग्रा बिसोर आंनिनो लोगो आंखौनो सिनायखानाय बिसोरो आंजों जेलास जानानै आंखौ रागा जोंनानै एबा आंनि खामानि मावनायखौ रागा जोंनानै बिसोर डिसलाइक खालामनानै गालाङो प्रान्जल नार्जारिया माला भिडिअ आपल'ड खालामगोन बेखौ नेबाय थाखायो आरो प्रान्जल नार्जारिनि भिडिअखौ नेबाय थाबाय ओमफ्राय जेब्ला फैयो अब्ला फैग्रानो डिसलाइक खालामनानै गालांबाय मा होनबावनो रायजो राजा नोंथांमोन बेबायदि मानसिबो थायो आंथ' डिसलाइक आरो लाइकनि बागै जेबो मोना नाथाय जोंनि बर' रायजो राजाफोरा गोबां दुखु मोनो आंनि साबस्क्राइबार लोगोफोरा गोबां दुखु मोनो डिसलाइक आरो लाइकनि बागै एफाग्राब मोजां मोजां टपिकनि सायाव भिडिअ खालामो नाथाय बे टपिकनि सायाव भिडिअ खालामनायखौ डिसलाइक खालामो बेनिखायनो जोंनि बर' रायजो राजाफ्राबो गोबां दुखु मोनो बेनिखायनो आंबो दुखु मोननानै नोंथांमोननि सिगाङाव एसे फोरमायनाय जाबाय हाग्रामा महिलारि चन्दन ब्रह्म बिस्वजित दैमारि मोना बड'लेण्ड बास एबा बड'लेण्ड गेस्ट हाउस बायदिसिना बड'लेण्डनि बागै खामानि मावगासिनो दं नाथाय जोंनो नांगौ जानाय आंखाल जेबा टिभि चेनेल बर'नि मोनसे टिभि चेनेल नांगौ बे टिभि चेनेलनि आंखालखौ दासिमबो बिथांमोना लुफुंनानै होनो हायाखै सुफुंनानै होनो हायाखै औ नंगौ रायजो राजा नोंथांमोन हारसाफोरा गावसोरनि भिडिअब्लाथाय खनले गले गले देखायबाय थायो नाथाय जोंनि मा मोनसे बर'नि निउस ओंखारब्लाथाय बेखौ फिसासा ओरैनो जास्ट लगायनाल' होगोन नोंथांमोना दिनैनि भिडिअ गोबां खोथा मिथिबाय जानो हागौ महेन गयारि आरो लोगोसे जोंनि बर'फोरनि गेजेराव नांगौ जानाय आंखाल टिभि चेनेल बेनि बागै दिनैनि भिडिअ बेखिनियावनो जोबनाय जाबाय गुबुन मोनसे गोदान भिडिअनि गेजेराव थाबैनो लोगो मोनगोन नोंथांखौ मोनसे गोदान टपिकनि गेजेराव खोनाबाय बाबु आङो मोनसे राव बुंनोसै जेनेबा जोंहानि हौवानि सोमोन्दो आरो बे हिनजावनि सोमोन्दो बियो बुंदोंमोन बै खनसे अफिसाव मिलायनानै दोननायाव आङो बिनि हौवाजोंलाय मानो थांनो होन्दोंमोन ओमफ्राय नै बिसोरो 1 बोसोर जाबाय मिलायना थानाया 1 बोसोरनि उनाव नै बिसोरो सानफ्रामबो थांलाय फैलाय आप डाउन खालामबाय थायो बिसोरो रुम भारा दोनदों गुवाहाटियाव आरो गुवाहाटियाव 1000 जन मानसिजोंनो बियो बिदिनो जाबाय थाखायो जोंहानिल' हौवाया नङा आरो बेयावबो बियो आथमपुरावबो थानायाव हाजार मानसिजों बिदि जानानै मोनखानाय बदनाम जाबाय थाखायो बियो ओमफ्राय नै दा आरो जोंहानि हौवाखौ सानफ्रामबो बे फाननानै दायो लाना थांमारबाय नै सानफ्रामबो फन खालाम बियो लेंहर गाफ्ला बुंनानै बियो सानफ्रामबो दिनैनोबो फैदो गाबोननो फैदो होननानै लेंहरनानै बे दिनै नै थांमारबाय बिसोरबो जेरावखि मोना जेरैबाबो सेटेप खालामखादो आंनो नांला बे हौवाखौ नांलाबो आरो बे हिनजावाबो बेयाव सिथायबो गैखाया फैनानै थाफैनोबो सिथाय गैखाया आङो बेखौनो बुंनानै दोनथ'नाय जाबाय दे बाबु।